बाय आंनि मुङा कृति कुमार बर' आं BH कलेजनि एक्स प्रेसिडेन्ट 2021-22 मायथाइनि ओमफ्राय बिथिं जोङो आंजों लोगोसे दङ जिनियास बसुमतारी एक्स GS अफ बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएशन BH कलेजनि ओमफ्राय आंजों लोगोसे दङ अनु बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट अफ BH कलेज BSLA दिनै जों मिडियायाव फैनायनि खारनानो जाहैबाय जों बिराद दुखु मोनदों दिनै फैया होनबाबो दिनै फैनो गोनां जादों मानोना जोंनि BH कलेजाव बड' स्टुडेन्टफोरा बिरादै खस्थ' मोनबोदों ओमफ्राय दिनै BH कलेजाव 53 इयार्स जालांबाय BH कलेजा जोंनि ओजों जोंनि जेनेरेल इउनियन बडियाव स्टुडेन्ट इउनियन बडियाव कुनु बड' स्टुडेन्टफोरा बिदि जेनेरेल इउनियन बडियाव गाखोफेराखैमोन 53 इयार्सनि उनाव जोङो जमायैनो नांथाबनानै दिनै जोङो BH कलेजाव बड' स्टुडेन्टफोरखौ बिदि हेफाजाबैनो जों दिनै बेहाय प्रेसिडेन्ट GS बिदि थिखांहोनो हाबाय बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रामोन नाथाय दिनै प्रेजेन्ट सिचुएसनाव बोरै जाहैदों माने किसुमान पलिटिकेलि पार्टिफोरा जोंनि जमा जानायखौ जोंनि खौसेथिखौ सेफायनाय जादों होननानै आं फोरमायनो नागिरदों मानोना बेहाय जोङो 53 इयार्सआव जोंनि बर'फोरा कुनु अपरचुनिटि मोनाखैमोन फार्स्ट होननो थांबाथाय हारसाफोरा मालाय गावसोरनि बा गुबुन कमिउनिटिफोरा गावसोर इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो मोनो सिफुं दामनायबो थांदों इन्टारनेशनेल लेभेलाव खिन्थु दिनै जोंनि बर'फोरा बेहाय मा गुवाहाटी इउनिभार्सिटि लेभेलावबो कम्पिटिसन खालामनो मोनामोन नाथाय जोङो एसे जोंनि बर' कमिउनिटिखौ स्ट्रं खालामगोन होननानै जों जमायै थाहैनानै जमायैनो खस्थ' खालामनानै जेनेरेल इउनियन बडि इलेक्सन गेलेनानै दिनै नाजानानै जों एसे जों दावगालांबाय दङ दिनै बोसोरथाम जाबाय जेराव आं फार्स्ट प्रेसिडेन्ट जानो हादों बर'फोरनिफ्राय ओमफ्राय जोंनिया सेकेन्डबो जादों ओमफ्राय थार्डआव देग्लायनि बोसोराव जोंहा प्रेसिडेन्ट देरहाबावदों दिनै बे प्रेसिडेन्टखौ मोनसे पलिटिकेल पार्टियाव लांनानै मा खालामदों जयनिं खालामहोदों जादों बेखौ जों गनाया मानोना बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मानोना जों जोंनि हारिनि थाखाय नाजागासिनो बेयाव 4000 स्टुडेन्ट दङ 4000निफ्राय अनलि जों बर'फोरा 600 to 700 जोंनि गेजेराव कुनु पलिटिकेल पार्टिया फैनानै बिदि जुदि जोंखौ सेफायोबा जों जोंनि बर' हारिखौ बोरै जोङो बेलेग गुबुन गोजौआव जों थिखांहरनो हागोन हाया बेनि थाखाय जोङो बिराद दुखु मोनदों ओमफ्राय दिनै बाथौ खेराइ रिजर्टआव दिनै जोंनि प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट जाय फैनानै जयनिं जाफैदों बा बेखौ फर्सफुलि लाबोदों ना मा लाबोदों बिखौ फर्सफुलि लाबोनानै बेहाय जयनिं जाफैहोदों बेखौ जों बिराद दुखु मोनदों मानोना बेयाव जोङो बर'फोरा खौसे जानानै नाजागासिनो बेयाव जिकुनु पलिटिकेल पार्टिया फैनानै जोंखौ सापर्टसो खालामनांगौ जोंखौ गोजौआव थिखोसो हरनांगौ नाथाय बिदि खालामालासिनो जोंखौ माबा पलिटिकेल पार्टियाव दिनै स्टुडेन्ट एग्जाम दं बे प्रेजेन्ट सिचुएसनाव जों पलिटिकेल पार्टियाव इनभल्भ जानाय बा पलिटिकेल पार्टियाव जयनिं जानाय आरो बिदि पलिटिकेल पार्टिखौ जयनिं जानानै जों जों बोरै जोंनि इउनिटिखौ जों लाखिनो दिनै सापस जोंनि खावसे स्टुडेन्टआ गुबुन पलिटिकेल पार्टिखौ मोजां मोननो हानाय खावसे स्टुडेन्टआ गुबुन पलिटिकेल पार्टिखौ मोजां मोननो हानाय दिनै बिदियैनो जोंनि खौसेथिया आरो बिदिनो बायलांगोन बिदि बायलांबा आरो जों बिदिनो 50 इयार्स बा 30 इयार्स 20 इयार्सबो जानो हानाय जोङो बिदिनो जौगाहोनो हानाय नङा जोंनि जि मटिभ लादों बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएशन जोंनि बर'फोरखौ जौगाहोगोन जोंनि बर' हारिखौ गोजौ लेभेलाव जोङो लांगोन होननानै जों मोनसे जि गोसोनिफ्राय जों जि खस्थ' खालामगासिनो बेखौ फेलें खालामहोदों होननानै जों फोरमायनो नागिरो मानि थाखाय जों बिदि जोंनि खौसेथिखौ सेफायनायखौ एसेबो मोजां मोनाखै जों दुखु मोनदों जोंनि आथिंखौ दानना होनाय बायदि मोनदों मानोना जों बिराद हर सान खस्थ' खालामनानै दिनै जुजि गुबुन कमिउनिटि दिनै बिसिनि अपरचुनिटि मोनदों आरो बिनि गेजेरावबो दिनै आङो दिनै बिदि जयनिंआव लांदों मोनसे पार्टिया जयनिं लांदों बाथौ खेराइयाव आरो बिदि जुदि गले गले जाबाय थायोबा जों बिदि बोरै जौगानो जों सारमोनखौ सोंनो गोसो जादों बिदि जोंनि इउनिटिखौ बिदि पार्टि वाइसै सेफायनानै जोंखौ बोरै जौगाहोगोन दिनै पार्टियाव जयनिं खालामनानै जोंनि जे अपरचुनिटि मोनाखै बेखौ बोरै अपरचुनिटि लाबोगोन गाबोन जुदि गुबुन मोनसे पार्टिया होनो दिनै इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनो हागोन होनबाथाय जोङो नायनि खिन्थु दिनैसिम बिदि हेल्पबो होफेराखै दिनैसिम ना जोंखौ सोंफैदों ना मा खालामदों बिनि गेजेराव आरो गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय गोजोन मोनाबिलि दिनै जों बिदि मिडियायाव फैनायनि गोनांथि गैयामोन होननानै आं सानो खिन्थु जोङो बायध'था जानानै ओंखारबोनो लागा जाबाय दिनैसो जालांनानै थांनाय मोनसे पार्टिनि जा जयनिं हाबाफारिमोन बेयाव जोंनि कलेजनिफ्राय दाख्लैसो जालांनाय आफादगिरि कलेज इलेक्सन कलेज स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथांखौ माबोरै लाबोनानै जयनिं जाहोफैखो बेखौ जों मिथिया नाथाय जोङो बेखौ गाज्रि नुहुरदों मानो होनब्ला जोङो BH बायदियाव जाय कलेजआ बिटिआरनि बायजोआव दङ बेबायदियाव जोङो गोबां खस्थ' खालामनानै
जोङो गुबुनफोरजों नासयजानानैबाबो गादबजानानैबाबो जेराव जोङो जेबो खाबुखौनो मोना गोजौसिम दावखोलांनो बेबायदि थासारियाव थानानैबाबो जोङो बयबो बर' फरायसाफ्रा खौसे जानानै जों दिनै मोनसे थासारिसिम फैबायमोनदि जोङो खर' दिखांनानै दिनै जोङो गावनि गोसो बायदि एबा जायखिजाया माबा मोनसे हाबाफारियावनो जोङो BH कलेजाव गुबुन हारिफोरनि गेजेराव एबा गुबुन जाथिनि गेजेरावबो जोङो बर' हारियाबो गोख्रों हारि एबा बर'फ्राबो रोंखा राखा एबा माबा मोनसे खामानियाव हेफाजाब होनो हायो एबा खामानि मावनो हायो बेखौ जोङो बिदिन्थि होनो हाबायमोन नाथाय दिनै बेबायदि जाखांबोनाय सिटुवेसनावनो जुदि माबा मोनसे पलिटिकेल पार्टिया थांनानै जुदि जोंखौ बेबायदि गावबा गावनि गेजेरावनो जुदि सोखावलायनो नागिरोब्ला इयुनाव जोङो माबायदि थासारि जोंनि कलेजाव सोमजिगोन दा गावजोंनो गाव जुदि पार्टि जानानै नांलायलायोब्ला एबा सैलायै जायोब्ला जोङो इयुनाव जों खौसे जानानै जोङो गुबुनफोरजों माबोरै जुजिगोन बेखौ जोङो साननो गोनां जादों जाहोनाव जों दिनै बेबायदि मिडियायाव फैनानै बुंनो लागा जाबाय आंनि बुंनांगौ खिनिया बेबायदिनो दि नोंसोरो गावनि पार्टिनि सार्थनि थाखाय मा माव खिन्थु जोंनि बायदि जा कलेज बिटिआरनि बाहेरायाव थानाय कलेजफ्राव एबा जायखिजाया कलेजावनो बेबायदि फरायसाफोरनि गेजेराव एना एनि लाबनायखौ जों लुगैया मानो होनब्ला जुदि सोरबा सासेया जुदि बेबायदि पार्टियाव जयेन जानानै गावखौनो जुदि गराथि देखायोब्ला गुबुनाबो गुबुन पार्टिनिबो थागोन बेबायदिनो गोसो सिङाव थागोन ना जुदि बेबायदि जालायोब्ला जुदि आंजोंनो नोंजोंनो गावबा गाव गंसे कलेजाव फरायलायनानै बिदा फंबायनि गेजेरावनो जुदि बेबायदि एना एनि सोमजियोब्ला जोङो बेबायदि कलेजाव माबोरै खौसेथि जानानै खामानि मावनो हागोन एबा गावखौ माबोरै डेभेलप खालामनो हागोन बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय जोंनि फरायसा समाजनि गेजेराव दा सारमोननिसिम आंनि बुंनांगौ बाथ्राया मोनसेल'दि फरायसाफोरखौ बेबायदि लानानै जा राजखान्थि जों नुगासिनो दिनै जोंनि कलेजावबो सोमजिबाय बे राजखान्थिया दा बेखौ जोङो गाज्रि नुहुरदों दा आंनि बुंनांगौआ बेल'दि नोंसोरो दा सारमोना अननानै जाहाथे जोंनि जा खौसेथि बे खौसेथिखौ सिफायनो नाजानाङा हायोब्ला सारमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होफै जायखिजाया जोंनि खामानियाव एबा जोंखौ माबा मोनसे जोङो मावनानै हारिनि जौगानाय लाबोनो हायो नामा बेफोरनि बागै जोङो सावरायफै नाथाय बेबायदि सिरि बेबायदि पलिटिकेल गावसिनि राजखान्थि हान्जायाव जयनिं हाबाफारि बेबायदि सिरि लांनाय बेफोरखौ जोङो फसायनाय नुवाखै सारमोना सावरायोब्ला जोंनो माबा मोनसे हेफाजाब होयोब्ला जोङो हारिनि माबा मोनसे मावनो हागोन नामा बेफोरखौ सावरायोब्ला जों जोबोद गोजोनगोन नाथाय जोङो बेबायदि सिरि बेबायदि हान्जायाव जयेन जाजानायखौ जों लुगैयाखै जायनि थाखाय जोङो दिनै फैनो गोसो गैयामोनब्लाबो फैनानै जों बुंनो लागा जाबाय स' आङो बेजों लोगोसे गासैबो आंनि फरायसा लोगोफोरखौ खावलायदों फरायसाफोरा जाहाथे सानो हयै गावबा गाव जा डिसिसन बेखौ लायो मानो होनब्ला जोंनि इयुना जोंखौ रावबो दानानै होआ बेयाव जों जि सानो गावनिखौ सान आरो लोगोसे हारिखौबो सानफा मानो होनोब्ला जोंसो हारिनि इयुननि नोगोरारि जागोन बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानदों गावजों लोगोसे हारिखौ लाफानानै एबा गावनि सार्थनि थाखायल' नङा बेफोर गासिखौबो साननानै जाहाथे फंबायमोना बा आंनि आदा आब' गासिबो खामानि मावलायो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय